जिल्लानि मुङा जाबाय बाक्सा डिस्ट्रिक्ट आरो गामिया जाबाय सिरिसबारि थाना बरबरि। दा आङो बिराद हालाय हाफाय जाना दङ। मा जादों? ओरैनोथ' बहुद सिकित्सा खालामबाय आं, सिकित्सा खालामै लिभारनि डग होनानै बहुद बिदिनो फैसा थाखा थांबाय। बिदिनो बहुद माबा जिनासि बायदिसिना मेडिकेलाव नायबाय, इउनाइटेडआव नायबाय, अनेक रोखोमनि डक्टर गोदोर गोदोरजों नायबाय आङो। दिनैसिमहालागै फोरमान मोनाखै। आरो जि बिमानि हा राननाय मोननाय एसेल' 3 बिगा हा दंमोन, बेखौबो फानजोबनाय जाबाय। दिनैसिमहालागै आङो ट्रिटमेन्ट मोजां मोनासै। डक्टर सारखौ माबायदि मोननांगौ माबायदि मोनासै, नांगौ रोखोमनि ट्रिटमेन्ट लानो हायासै आरो। खै बोसोर जाखो? आं ओरैनो 2018-19निफ्रायनो बेमारा जागासिनो दङ। दिनैसिमहालागै आराम मोनाखै आरो देहाखौ। डक्टरफोराथ' बुंबाय थायो नोंहा लिभार जादो, दै जमा जायो, बिनिथ' बिराद ट्रिटमेन्ट लाबाय, खिन्थु आं दिनैसिमहालागै मोजां देहा मोननो हायाखै आरो। देहाखौ लोरबां मोनबाय थायो दाबो, मावनो दांनो जानो हाया। नै आंनि मिसेस, बे मिसेसआ बिराद खस्थ' खालामो, हाजिरा थाजिरा मावनानै आंखौ जाहोबाय थायो आरो। ओरैनो न'खराव आइ दङ, ओमफ्राय फिसाजो 2 दङ, ओमफ्राय नै जों मिसेस दं, आं दं। फिसाजोफोरा फरायगासिनो दं फिसाजोफोराबो। आंथ' दा जोंनि BTC-नि गाहाय हाग्रामा सारखौ आंनि देहा न'खरखौ नायफिननो थाखाय, अनसुंथाइ मोननो थाखाय बेमार आजारनि आङो लुबैदों। बिथाङा जाहाथे आंनि बे गोरिब न'खरखौ अनसायनानै, हा हु गैला नालाय, जिहेतु मावना दांना जानो हाला नालाय, बेखायनो आङो जोंनिनो BTC-नि चिफ मानगोनां हाग्रामा सारखौ गोसो गोरबोनिफ्राय अनसुंथाइ मोनगोन होननानै बेमार नायनो थाखाय मिजिं थिबाय आरो, जाहाथे सारा आंखौ अनसायहरो। आंनि मुङा गितारानि ब्रह्म। आंनि देहायाव दा ओरैबायदि, आंना हौवायानो ओरैनो बेमारिखा, आरो आंनि देहायाव ओरैबायदि दा गिथावना बेमार जादों। आं दा बेखौ सिकित्साबो खालामबाय थादो, खालामबाबो हामाखै। नलबारियावबो थांबाय, नलबारि मेडिकेल कलेजावबो थांबाय, बेयावबो आखाइ थिखांबाय, आरो जिमसि मेडिकेल कलेजावबो थांबाय, बेयावबो आखाइ थिखांबाय। आं दा राहायानो गोमाबाय। आं ओरैनो दा आंनियाव मा जादों हमनो हायाखै, आखाइयाव मोनसे गिदिर बेमार सोमजिदों, दा हमनो हायाखै। दा डक्टरफोरा नायबा 2 लाखसो नांगोन होननानै बुंदों। आं दा राहायानो गोमाबाय। गथ'फोराबो फरिफुदो, सासे देग्लायसो 2nd इयार मोनदो, 2nd इयार फाइनाल होगोन। दा राहायानो गोमाबाय, गथ'फोरा गारां गारां अबस्था जाना दं। सासेया आरो मेट्रिक फाइनाल होगोन। दा आङो मा खालामनो? दा बेनि थाखाय आं सरकारनिसिम एसे अनसुंथाइ मोनोबा, हाग्रामा सारनिसिम आं खावलायहरनाय जाबाय। आंनि बुंनांगौआ गारनायनि थाखाय आङो हाग्रामा सारनिसिम अनसुंथाइ मोननो लुगैयो, खावलायहरनाय जाबाय। आङो बाक्सा जिल्लानि सिरिसबारि गामि, बिसानि न'खरा जाहैबाय बिपुल ब्रह्म, आंनिनो आदा जायो, आरो जों बाजै। बिसा गोबां अलखदाव गोलैनानै दोङो, बेमार जानानै दोङो सानैबो। सासे आरो आखाइयाव गाराय जानानै दोङो गोदोरथार। नायनो हागोन बेखौ। नै आदायाथ' आरो 2018निफ्रायनो एखेबारे बेमाराव गोलैनानै दङ। दै जमाबो जादों होननानै बुंदों, गारदोबो। आरो बहुद सिकित्सा खालामबाय, गोबां डक्टरनियाव लांबाय, नायबाय, दासिमबो मोजाङाव फैयाखै। बेहा बेस्रा हा 3 बिगा दङमोन, बेखौबो फाननानै नायदोंमोन, नाथाय मोजां जायाखै। उपाय गैया, बे देहाखौ लानानै बिसा खामानि दामानि हाजिरा मावनानै न'खरखौ सालायलाङो। 2 गथ' दङ उन्दै फरायगासिनो थानाय, बिसोरखौ नायनांगौ जायो। आरो आगोलनिफ्रायनो जिथिया BTC सरकार जिथु जायो, 2003निफ्रायनो आगोलनिफ्रायनो नांबोबाय थानाय BPFनि वार्कार। ओंखायनो आङो गुरैयै खावलायो जोंनि BTCनि चिफ सारखौ, जाहाथे
बिसानो अनसुंथाइ जाहाथे होयो डिसि सरकारनि सारनिसिम बेमारनि मुङाव जाहाथे अनसुंथाइ होयो बेखौनो आङो चिफ सारनिसिम खावलायो। जेब्ला अनसुंथाइ होगोन अब्लानिया बेमार नायनायाव एसे सहाय मोनगोन। सानै गथ'नि फरायनाय बे फरायनायाबो मोजाङानो, फरायनाया जोबोर मोजां। खस्थ' मस्थ' हाजिरा खामला मावनानै फरायगासिनो थायो। बेस्रा उपाय गैया जादों। बेनि थाखायनो गथ'फोराबो स्कुल गैयै खालि हाजिरा खामला मावनानै बिदिनो थाइसे थाइनै बुथुमो। उपाय गैया, ओंखायनो चिफ सारनिसिम आं गुरै खावलायो जाहाथे बिसानि न'खरनो अनसुंथाइ होयो। बेखौनो आङो चिफ सारनिसिम गुरै खावलायनाय जाबाय। चिफ सारनिसिम गुरै खावलायनाय जाबाय।